अरे ब्रो नों हाग्रा हाग्रा सोरखौ नागिरखो? नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। तो गाइस बरायफिनबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों। माने गाइस रस भिडिअ बनाया बहुत गोबाव जाबायमोन आरोना, खिन्थु दिनै बनायफिनबाय। दिनैनिफ्राय नोंथांमोना गोदान रस भिडिअ नुबाय थासिगोन आरोना। नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, गोदान रस भिडिअ नायनो गोसोबा। तो गाइस गोबाव खालामालासे दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै, थौदो बिदिब्ला। चलिए शुरू करते हैं। अरे ब्रो नों हेलमेट गानना टर्च लानानै नों मा नागिरखो? हाग्रा हाग्रा मा नागिरखो? माने ब्र'खौ दासो मिथिबाय आरोना आङो। माने बिथाङा टर्च हेलमेट गाननानै माने मोसौसो नागिरदोंमोन आरोना, आरो मोसौखौ मा खालामनो नागिरदों आं बेखौ मिथिला। जेखिजाया बारखोदो आरो मोसौखौ होसोनानै। टपाटप मालूम ना? सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। आरो बिथाङा हाग्रा हाग्रा मा नागिरखो आं मिथिला। माने नोंखौनो नागिरनो हाग्रा हाग्रा सोरखौ नागिरो बे आं बेखौ मिथिला आरोना। नासो नागिरोना खांख्राइसो नागिरोना बिनि बयफ्रेन्ड गावगायनि बयफ्रेन्डखौसो नागिरो आं हमनानै मोनाला। माने ना बिनि बयफ्रेन्डासो हाब्रुआव हाबसोना थायो नामा, बेखायनो नागिरहैबाय थादो। आरो मायुआ मा नागिरदोंमोन बेखौ मोनदोंना मोनाखै? जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा कमेन्टआव खोन्था हरबानो जाबाय नोंथाङा मा नागिरदोंमोन बेखौ मोनदोंना मोनाखै। समझ रहे हो ना? ओए सिख्लाफोर मरखौ नायना गोसो नै बिखौ नायना गोसो। क्या बोला तूने? अरे भाई माखौ नायना गोसोथोनो होदो नों? माखौ नायना गोसोथोनो होदो? नोंनि बे गेसाव मालखौ नायनानै सिख्लाफ्रा गोसोथोगोन नामा? फाग्ला बिदिजों जायो? मा फाग्ला मानसिलै नों भाई? नोंनि माल गेसावखौ नायना रावबो सिख्लाफ्रा गोसोथोआफ्रा। माने ब्र'नि बुंनाय बायदिब्ला सोरबा सिख्लाया बेखौ गोसोथोगोनबा बिनि माल गेसावखौ नागिरनांगोन आरोना, बिनि उनावसो गोसोथोनांगौ। माने बिनि बुंनाय बायदिबा आरोना। आरो बे हिसाबै खैजोननो खिथिगोन नों ब्र' आरो खैजोननो खिथिखो? नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला एसे कमेन्ट खालामना होनायबा मोजां जागौमोन आरोना। आरो भाइनि मोसानाया मा डान्स जाखो आं बेखौ मिथिला। डेन्जार मोसादों बिथाङा। माबायदि मानसि थायो केला मा जाबावगोन, मा बुंबावनो आरोना मानसिफोरखौ। आरो नोंथांमोना जुदि भाइनि मोसानायनि डान्सनि नामखौ मिथियोब्ला नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आंनो अननानै। तो गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बनायनाय जादों। बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो दुखु होनो थाखाय बानायनाय जायाखै। दिनैनि थाखाय एसेनोसै गाइस। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो। बाय बाय। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।